morning लोगोफोर दिनै जाहैबाय day 3 दा breakfast जानो थांगासिनो breakfastआ हटेलजों included खामोन दा breakfast जानो थांगासिनो ओमफ्राय बिनि उनाव जों further day activity-खौ जोङो plan खालामगोन आरोखि दा नोंसोर हटेलाव जुदि नोंथांमोनहा बाइक रेन्ट खालामनोबा बाइकबो रेन्ट खालामनो हायो बावनो दंखायो नै स्कुटारफ्रा बेबादि आरोखि बेफोरबायदि स्कुटार मोनगोन बाइक फर रेन्ट आरो जोंना हटेलनि गाहायावनो बे रेस्टुरेन्ट नोंथांमोनहा नायनो हायो माने जों इनुजों ब्रेकफास्टनि थाखाय नेगासिनो दा ब्रेकफास्टखौ जों देखायगोन माबायदि ब्रेकफास्ट मोनो बाव नोंथांमोनहा नायनो हागोन आरो नोंथांमोनहा जुदि बाव फैबा बिराद एडजास्ट खालामनांगोन आरोखि ओंखामखौ इन्डियान ओंखाम मोननो थाखाय बिराद दिगदार बाव To the sea for a getaway, car top down and we're driving just to feel young, moving away to the sea. Korea. दा ब्रेकफास्ट भी होगा नोंथांमोनहानो बेफोरखौबो देखायगोन आरोखि ब्रेकफास्टआथ' हेल्दी जानो हायो खिन्थु ओंखाम जानोनो दिगदार आरोखि Moving away, can't you see? Stand on your feet, feel the breeze in the summertime. Stars in the sky, one dime for a first time. Moving away to the sea. Moving away, can't you see? We'll drink honey by the ocean. It's our favorite potion. But bagitu guys, belum moजाङानोमोन. Only दिनै बेदरा एसे मोनामो आरोखि ओंखायनो जानो बोरैबा मोनो नङाबा थिगैनो दं ब्रेकफास्टफ्रा मोजां जानो हायो बे जाहैबाय फ्राइड राइस विथ चिकेन दावदैखौबो मोनामो सानदोंमोन आरोखि आं खिन्थु दावदैया थिगैनो दङ खालि बेदराल' मोनामो एसे ओमफ्राय सि फुडफोरखौ बांद्राय बिसोर माबाया आरोखि सङा आरोखि जोंनि बायदि हजों एकदम एवनाय संनाय बेबायदि नंथ्रा ओंखायनो एसे मोनामनाय फैयो ओंखायनो जानो सुखुवा दा खिन्थु बे ब्रेकफास्टफ्रावथ' थिगैनो दं फ्राइड राइसफ्राव थिगैनो मोजाङै सङो मोजांखौनो मोन्दों गाज्रि नङा नोंथांमोनहा बेफोरखौ जानो हायो फैबाय बायोबा खिन्थु सि फुडखौ सानै हयै जा आरोखि बिसोर हाफ कुक मस्टलि हाफ कुक जायो आरोखि एकदम संफ्रामनानैसो जायो ओंखायनो बे मोनामनाया एसे थायो बाव Come on baby, let me tell you one time that our days will never end, yeah. No, our days will never end, yeah. No. Come on baby, let me tell you one time that our fire, that I love it till you never break apart. And we're moving away to the sea. Moving away, can't you see? There won't be one more time, so we gonna do this tonight. The breakfast? Huh? उसके पास चॉइस नहीं है उसको नहीं पूछना चाहिए वेजिटेरियन पर नहीं था का एकदम दिगदार आरके I don't know what this is called as well. It smells very bad. Though it is a vegetable, but it smells very bad. And I think they add in most of their food. Something like a spring onion. Something. Ask her the name of this. There won't be one more time, so we gonna do this. ब्रेकफास्ट जाखांबाय जों दिनै थांगोन जोङो पटं बीच ओमफ्राय बेलासियाव नायगोन बबेहाय थांनो हाबावो ब्रेकफास्टआ मोजांमोन मोनसेल' जिनिस जानो हायाखै नैबे जाहैबाय मोनामनाया एसे आलदा आरोखि बेनोसै बे ब्रेकफास्टनि ब्लगाव जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो Until the next one, take care, bye bye.
ओके नै क्लिनिं जागासिनो रुमा दा नोंथांमोनहाखौ दा आं 7th फ्लोराव लांनानै माबाखौ देखायहैनि स्विमिं पुलखौ चलो चलो Hey, watch that. हाँ इधर है swimming pool. बे जाहैबाय बेना स्विमिं पुला Wow. ना नायनो हायो गोजौआव चलो मेहर आ जाओ I like it swimming pool. बिथांमोना बाव जिरायनानै लेट बेक आरामसे थानो हायो आयु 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 बे जाहैबाय शेड नोंथांमोना बाव बियार सियार बायनोबा बाव बायनो हायो बे जाहैबाय रिलेक्स बेन्च थैंक यू दैट्स फाइन बे जाहैबाय स्विमिंग पुल आ जाओ आ जाओ हैं Wow. Wow! स्विमिंग पूल अच्छा है ना वेरी नाइस Baby pool. बे जाहैबाय टेरेसनिफ्राय भिउआ चारियोफाले पाहाड़ दं आरोखि